जि गोथाव जाखादों संख्रिबो नांबाय आरामनो। हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नै लोगोफोर, आङो थालिर फस्लाजों आलुजों अनला ओंख्रि संनो नागिरदों दिनैहाय। बेनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ थालिर फस्ला आलु अनला ओंख्रि संना जानोसै लोगोफोर। बेनिफ्राय मा मा संनाय जायो आं नायलांबाय थादों नोंथांमोनहा। दायो आङो नै थालिर फस्लाखौ हाग्रोनानै लानोसै लोगोफोर। गोरलै गोरलैथारनि आरामनो मथ' मथ'नो। जि मोजां मोजां मथ' मथ' हास'जोबनानै लाबाय आं। जि गोरलै गोरलै आराम आरामथार गुरै गुरैनो। नै लोगोफोर, दाना संनोसैलाय। नै थालिर फस्लाखौ सुनानै लाबाय। थालिर फस्ला आलु सुखांजोब्बाय। बेनिफ्राय नै पियासखौबो हाखाबाय आङो। होनोसै, नै सारायाबो दुंबाय नालाय। ओमफ्राय नै माबाया अनलाया अन गुन्दैया देखांबाय मिक्सारावहाय। ओमफ्राय दाना पियासखौ होना होनोसै। सामब्राम गुफुर एसे देनानै होदां। मस्लाबो एसे सेरहरखानोसै आं थावआवनो। हालदै संख्रि होबाय आङो। दसे खोबहाबना दोननोसै। साराया एसे फिसाद्राय जासिगोन खोमान्दां आंना। ओमफ्राय दा एसे फिसाद्राय जायोबाथाय ओंख्रिया माने मैगंखौबो बुरजाथार हाबायना आङो। साराय गिदिराव बोस्लायनानै होगोन आङो। नै मोनबाय लोगोफोर आंना अनला ओंख्रिया। अनला थालिर फस्ला बेनिफ्राय आलु ओंख्रिया जि गोथाव जाखादों। संख्रिबो नांबाय आरामनो। संख्रि साखिखांखाबाय आङो। ओमफ्राय साराया दहायनिया फिसामोन ना, साराय गिदिरसिनाव संबाय आङो। साराया फिसाद्राय जानायखाय साराय गिदिराव संखाबाय। अनला ओंख्रियाबो नै जि बुरजा सारायसेफ्राम संखाबाय आं। मानसिफ्राबो बुरजा नालाय अनला ओंख्रिखौ एसे बुरजा नांखागौ जाना। मासि गोथावहाय। नै आलुजों बेदर होनाय बायदि, बेदर होनाया हाबावासो दिनैनि गोथावा। बिराद गोथाव जाखादों। साखिनायावनो बिराद गोथाव मोनजादों। र' बेनिफ्राय नै जोंहा मामिया खुरै लानानै आरोबाव होनगासिनो दङ। ओंख्रि साखिनोनो, अनला ओंख्रि जानोनो। गोथाव ना मा मामि? गोथाव जाबाय जाबाय जाबाय। दे जादो दे। ए बानलुखौ नों मानो इयाव लाबोलायखो? बानलुखौ लाना गेलेयाना मामि आलौवो। हरदो बानलुखौ आंनो। दे लोंदो। आयु हाबाब, ओंख्रि साखिग्राया। संख्रि नांबाय? संख्रि नांबाय? हा मामि? संख्रि नांगोन ना नाङाखै? नांदो। ए गोथाव जाबाय? संख्रिबो नांखाबायनो जोंना मामिया मालाय साखिनानै मिन्थिखाबाय। ओंखाम जानोसै लोगोफोर जों दानिया। बिमा फिसाला सानैजों ओंखाम जानोसै ना बाबु? रानिया गेलेगासिनो दङ बाहेरायाव। बिफाजों गेलेगासिनो दङ। ओंख्रिखौनो ओंख्रि हरनोसै नोंनो। अनला ओंख्रिखौ होनोसै बाबुनो। गोथावथार जानो आख'। जाबाय। बेनिफ्राय नै बियो दिनै हरनि थास' बिथुरिमोन। फुदुंनानै लाथाब लाथाब जि आरामनै गोथाव बानायनादों आङो। गोथावथार जादोंनो दहायो बिसोरो रानि बिफामोना जानायाव गोथावथार होनना खिथादों। गोथावसिन जादोंनो दिनै हरनिफ्राय। जाबाय जाबाय।
जाबायबो सोलाबो अनला ओंख्रि अनलाजों थालिर फस्ला बेदर होआखै दै बेदर होआबाबो जा गोथाव जाखादों दहाय साखिनायावनो गोथावथार मोनखादों माने बेनिफ्राय दाउदैबो ना बाबु दाउदै दैसे दैसे लकेल दाउदै अनला ओंख्रिजों जाग्रोनोसै थालिर फस्लाजों अनला ओंख्रिजों जायैया बिराद गोबाव जाथारबायमोन दिनैहाय बिराद गोथाव मोनखादों बेदर होनाय बायदि जि गोथाव जादों बेदर होनायाथ' हाबावनायसो नङा गोथावा ओरैबायदि गोथाव गोथाव ना थास' बिथुरिया गोथावथार जामारदोंथ' आरो दिनै हरनिफ्राय आरो गोथावसिन जाबावदों फुदुंनानै दिनै गोथावसिनसो जादों सालुक मस्ला होनायजों गोथाव जादों संख्रिया एसे माबा जाबाय आरो लाथाब लाथाब होनायखा एसे संख्रिया ज्रोम जाबाय बरिया बानलु गोथां जानोसै बानलु गोथां नांगौ नामा बाबु थाइसे Una prima da. खारैजों Udah nyampe apa sekarang? जाया ना बाबु मेफ्रायनो माने मा Mana? Oh, dia mau tarik. Foto kan mau gitu. Oh, ngomong pilih. बानलु गोथाङा जि गोसाखा स्रेम स्रेम स्रेमनो नारेंखौ साखा साखा हाना लाखादों जानो थाखाय मोजां जानायनि अरखौबा बिराद खस्थ'थार जायोना साखा साखा हाना लाखादों जोङो बाबुजों जा मा बाबु दाउदैया जाबाय आं दाउदैखौ जानो रोंबावाखै जानोसै दाउदै लकेल दाउदै गोमो गोथावथार जादों हा ओंख्रि नांगौ नाङा नाङा ओंखाम जाबाय ओंख्रि नाङा दंखायो बेखौलाय सब दंखायो Pulsa bisa deh kok, kamu mau pulsa kurang. Alu. Dia belum pernah lagi. अनला ओंख्रिया जा गोथाव जाथारदो हा थालिर फस्ला गुरै गुरै गोरलै गोरलै मर' मर' जि मोजां जाथारमोन Cô đeo cái thâu thầu nó bà bố đầu đĩa dạ đầu đĩa cứ ngựa
जानो हाला मा बेखौ थास'बो luka biti ke lama-lama berlaku. Oंख्रिखौ लादों गोथावथार मोनदों बानलुखौ इमान बुरजा लादों बानलुखौ इमान बुरजा लादों होनदों आलौनाय नङा होननानै लादोंमोन आं थाइसेयानो जि गोसा जादों Mari ke sana lah. Dari baca. Rani? Rani? Mama. Rani yang kerja kangen sih, lagi lagi jangan pun nereng jah. Belum perlu lebih, Enggak, Mbak. Bandung saja, tak Mbak. Itu ya, aku suka deh. Ôn lang khen udah pun kayak, ôn lang gue thap thap ada. Tahu, ulang kiri. Zaखांबाय लोगोफोर नै गासिखौबो आरामनो थास' बिद्रिखौबो जाजोबखाबाय आङो नारेंआ मोनसे थाबाय ओमफ्राय बानलुखौ जाजोबनो हायासै बानलुआ बिराद गोसाथारना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय मा रायलायदों रानिया ओइ फैद' जोंहा रानिया गेलेना आंजों दिनै ओंखाम जानो थांनो रोंलायाखै थखन लालायना बुरि जादों नोङो फै मा बानायनो मा जादों मा